गित मांनायनो जोंनि आइथिंआव फैफिनखानांगोन बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखैना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन नोङो नायबाय था बाबा नों बेबायदि खालामनो नों दायो फैफिनना नोंखौ जेबो खालामला फैनानैल' नोङो नोंनि गोरोन्थिखौ माबा एक्सेप्ट खालामनानै माबिजों मोजां थाफै नैबे भिडिअखौ जोबोर मोजाङै नायनानै ला आगोलनि जुगाव बिमा बिफाया फिसाजो फिसालाफोरखौ फिट खालामोमोन दानि जुगाव मा सोलिदों मिन्थिबायना दानि जुगाव गावनि फिसाला फिसाजोफोरा गावनि बिमा बिफाखौ फिट खालामनो गोनां जादों मानो होनोबा नोंथांमोना जास्ट सिम्पलि क्लिपाव नुखाबाय भिडिअखौ माने फिसाजो नंला आजिखालि फिसाजो फिसालाफोरा बाट माने बिमा बिफायानो गुबुनजों खारनाय गुबुनजों बारनाय जादों आरोना मा बुङो बे बाथ्राखौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन मामोन बे भिडिअनि आपडेटआव नोंथांमोना क्लिपाव नुखादो बेखौ भिडिअखौ जोबजासे नाय आरोना आं होलांगासिनो दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय आङो बिनिनो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय नंगौ माने सिगांनि जुगाव फिसाला फिसाजोफोरा बेफोरबायदिनो मोजां मोनलायनाय माबानाया बांद्रायमोन माने गुबुनजोंबो गुबुन हारिजोंबो बर' हारिजोंबो जोबोद बेफोरो जोबनो थाङा आरोना मोजां मोनलायनाय होननाया दानि जुगाव माने फिसाला फिसाजोखौ बुजायनो गारनानै माने गावनि बिमा बिफायासो खारनो हमबाय आरोना बेफोरखौ मा बुङो नायग्रोना लाबानो जाबाय आं भिडिअखौ होलांगासिनो माने गथ' गथायखौ मा उन्दै उन्दैफोरखौ मा सोलोंगोन माने बिमा बिफायानो जुदि बेफोरबायदि गुबुन हिन्जाव थाखानानै एबा हौवा थाखानानै गुबुनजों खारो गुबुनजों बेबायदिनो संसार जानो नागिरो दा गावनि फिसाला फिसाजोफोरखौ अननाय गैला सिबिनाय गैला जेबो रोंला आरोना ना फिसाजोआ मा खालामदो ना फिसालाया लेखा फरायदोना जादो लोंदो बेफोरखौ जेबो मोनथिला गावनि गोसो लुगैनाय मथे माने हिन्जाव नांगौ एबा हौवा नांगौ बेफोरबायदिनो देखायगासिनो जोंनि बर' हारिनि बिथां मानगोनांफोरा माने बिसोरखौ मानगोनांखौनो होननांगोन आरोना बिसोरो मोजां मोनलायनायाव देरहाबाय होननाय बायदि दा आङो जेबो बुङा माने गाज्रि मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं होलांगासिनो आरोना आरो नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय दा बे कमेन्टनि गेजेरजों आं नोंथांमोननो रिप्लाय हरनो नाजागोन आरोना दा नायग्रोनोसै माने गावनि फिसाजोआ गावनि बिफानि बागै एबा गावनि फादारनि बागै जोबोद टेनसन खालामदों एबा जोबोद टेनसनै बिजों माने गावनि बिफाजों फन रायलायहरदों आरोना गुबुन हारि लादोंनो आरोना दा हिन्दी रायलायदों आसामिस रायलायदों मा मानसि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थौदो नायग्रोनोसै जों अब्ला भिडिअखौ गित मांनायनो जोंनि आइथिंआव फैफिनखानांगोन बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखैना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन नोङो नायबाय था बाबा नों बेबायदि खालामनो नों दायो फैफिनना नोंखौ जेबो खालामला फैनानैल' नोङो नोंनि गोरोन्थिखौ माबा एक्सेप्ट खालामनानै माबिजों मोजां थाफैफिन এইবোৰ ঘৰত কেলে অশান্তি কৰিবলৈ দিছে এইটো কোনোবা ল'ৰাটোৱে ফটো দিছে आपको नहीं है बताओ आप कौन है आप कहाँ से बोल रहे हैं कौन है মই অসমৰ মানুহ অসমৰ পৰা কৈছো और हम बोरो से बात करेगा और आप हम बोरो से रायलायगोन जों बे गाव बुंदोंना गाव हारसाजों रायलायगोन होनबा जों मानो बर'जों रायलायनो हाया হয় নেকি বড়ো ভাষাত ক'ব লাগে মই বড়ো মানুহৰ লগত কথা নাই পতা নহয় মই অসমীয়া বুলি আহিছো অসমীয়া মানুহে কথা পাতিছো ঘৰত অশান্তি কৰি কি কৰিবি আইজনী বাবা যদি হাৰ্ট এটেক হয় কাৰ প্ৰব্লেম কাৰ হ'ব তোৰ নে মোৰ হ'ব নে মা आप इतना क्यों चिंता कर रहे हैं आपको क्या हो रहा है आपको क्या हो रहा है हम लोग हमारा घर में चल रहा है ना ये प्रॉब्लम हम लोग का घर में चल रहा है तो आप लोग क्या हो रहा है आप लोग को क्या कर रहा है मैं आप कौन है हाँ क्यों इतना परेशान है आप लोग गलत काम किया है इसलिए आप लोग इतना परेशान कर रहे हैं ना একো পইচান কৰা নাই একো গলত কাম কৰা নাই বাপেৰৰ যদি हम लोग का घर है हम लोग करेगा तो क्या हुआ है हम लोग का पापा जो गलत रास्ता में जा रहा है तो हम लोग सही रास्ता में वो लाने के लिए कर रहे हैं तो आप लोग का क्या है यहाँ में आप लोग क्यों घुस रहे हैं हम लोग का मेतर में হয় নেকি क्या বাবা আজি কৈছে নে গলত কাম আজি 10 বছৰ আগৰ পৰা কৈছে देखो हम रेस्पेक्ट करते हैं हाँ फिर भी তই কষ্ট কৰি মেহনত কৰি যে বাবাই যে ইনকাম কৰি তহঁতক পঢ়াইছে তহঁতি অকণ বুজি পা আইজনী বুজি পা মানুহ হিচাপে এটা মানুহক ইমান হাৰাশাস্তি নিদিবি तो पापा जो हम लोग को पढ़ाया है हम लोग को देखा है हम लोग को वो खाने के लिए चीजें दिया है लेकिन वो खुद गलत रास्ते में ইয়াৰ পৰা বাহিৰত গৈ কাৰ কাৰণে গৈছে তোৰ মায়ে কাজিয়া কৰাৰ কাৰণে আমি তোক কাজিয়া কৰাৰ কাৰণে বাহিৰত গৈছে ন
কথা পাতিছে মই ক'ৰবাত গৈছে কাৰোবাৰ লগত যোৱাটো কি পাপ হ'ব পাৰে নেকি ক'ৰবাত কিবা বেয়া কৰ্ম কৰা দেখিছ নেকি কথা পাতে মোৰ লগত আজি নহয় আজি 10 বছৰ আগৰ পৰা কথা পাতিছে তেতিয়া মা ক'ত আছিল আজি 6 মাহ আগতে মোৰ লগত কথা পাতিছে গম পাইছে मम्मी को क्यों चाहिए मम्मी को क्यों चाहिए मम्मी को कहना है पापा आपसे बात करते हैं পাপাই তো বাত কৰে সদায় পাপাই কথা পাতে ৰাতিপুৱা দিপা গদিলে সদায় কথা পাতে সদায় মোৰ ঘৰত থাকে তেতিয়া নহলে কোনবা এটা লৰাই ফোন কৰি ক'লে বুলিয়ে তোক ফটো দিলে বুলিয়ে ঘৰত অশান্তি কৰিলে आपसे बात करते रहते ना मेरा पापा तो आपका क्या है आप दोनों का रिश्ता क्या है आप दोनों का बीच में क्या है क्यों बात किया है आप दोनों हम लोग का फैमिली में क्यों घुसा है तुम हम लोग का फैमिली को क्या करने जा रहे हो বেছি খং নকৰিবা क्या देखो ने जेल में डाल देगा हम साला कुत्ता कुत्ते बेंजोत मेरे से क्यों गला पे क्यों आया तुम हम लोग का लाइफ में क्यों आया है क्या पानी करके रख गए तुम लोग का बस हम लोग का घर में हमेशा झगड़ा होता रहता है मेरा मम्मी हमेशा पापा के साथ झगड़ा करते रहता है मार खाता है हम लोग इसको देखते रहे नहीं क्या क्या कौन किया है आप यहाँ पे क्यों कर रहा है কাৰোবালৈ বিয়া হলে বাবাই দিব নে পইচা সম্পত্তি নে এই কোনোবা লগাই দিয়া पैसा देने से क्या होता है आपका क्या जा रहा है यहाँ में क्या जा रहा है क्या तुम आपको देना है हाँ आपको तुमको मेरा पापा से कितना पैसा लिया है कितना कपड़ा लिया है सब दे दो वापस दे दो नहीं देने घर में जाएगा छोड़ेगा तुमको नंगा करके छोड़ेगा सोना नङा बाबा नों मानो बिदि थांनांगौ ओमफ्राय बे हिनजावनो मानो खोन्थाहैखो नोङो लावथि लुगैदोंबा नों गाज्रि लामायाव थांदों नालाय मा 10 টকা দিবলৈ নিদিবি তই যিয়ে মায়ক যদি 10 টকা কেনেবাকে ধৰিল দিয় মোৰ नोंनि बे गिरे माजे निउसलेट ना मा ओमफ्राय नों गाज्रि खामानियाव थांदोंबा बे गेरेमसा मा जा बेलाय मा खोथा बियो नों गाज्रियाव थां नों बायदि गाज्रियावथ' थाङाखैना मोजांनि थाखायसो बिदि खालामदों होमबा नों मामिखौ गारनानै मानो बेलेगजों थांनो नागिरखो नोङो थाला हारानि बिनि खोथा थानाय मा खोथा बुंदोंमोन ना नों गाज्रि जादों नालाय खोन्थागोनथ' आरो মই বিয়া পাতিলো বাপেৰ লগত দুটা লৰি আছে মাৰক কৈ দিবি আৰু ইয়াত বেলেগ হাংগামা কাজিয়া একো নকৰি हाबा जानो बाबा नों बेजों हाबा जानो ना बेजों हाबा जागोन ना जोंखौ मानो दोनखो ओइ बाबा मानो बिदि खालामनांगौ नोङो जोंखौ अननाय गैला नामा नोंनाव मानो बिदि खालामनांगौ बे हिनजावखौ मानो नांगौ नोंनो बाबा नों खोनायाखै हा नों माथाखौ नोंखौ बुजानांगौ नों माथाखौ बे माथाखौ जोंखौ मानो खोनानांगौ नोङो नों गाबा बिदि जागौमोन नामा ভাল লাগিব ৰ ইমান টেনচন দিছে এটা মানুহক চবে তহঁতি যদি কাইলৈ মৰি हिनजावाना बुथारनायखौ थाबा सयथिंखायो नोङो जोंखौ बुथारबा बुथारबाय जों जेबो नुगैया नाथाय नोंखौ जोङो लामा ससेयाव बुथारगोन बे हिनजावखौ लाना मानो खारगोन नोङो मा होनदों दादि बे हिनजावा होनदों आं बेहायनो हाबा जागोन नोंनि बाबाजों नों मा खालामगोन होनदों बा बेनाव एफा बिदि दं बेबायदि जोंनाव हागानो गैया फिसाखौ बिदि उल्था खालामनायनि बे बिदि बुंदोंना हो खोनाबाय ओइ बाबा खोनादों सोलाय ओइ बाबा खोनागोना खोनायाखै ओइ बाबा खोनागोना खोनायाखै नोङो बाबा नों बिना थांबाय ना बाइकआ आं नुहर ओमफ्राय नाथाय जोंनि फरायनायफोरा फैसा हरजोब आरो नोंखौ जोंनाव नोङो फैनांलाबो नोंजों जेबो सोमोन्दो गैला हायोबा नोंखौ थांदोंना बुथारनो हागौ मिथिबाय जोंनाव जेबो गिनाय गैया लोगो दङ मिन्थिया नोङो
सेंग्रा मानसि लोगो मानसिखौ बे हारसाना बेजों नोङो थगायजानानैबाबो सानसेबाबो नोङो ना भिक मांनानै जोंनि आथिङाव फैफिनखानांगोन बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखैना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन नोङो नायबाय था बाबा नों बेबायदि बेनोसै नोंथांमोना नुखाबाय क्लिपाव दा मा बुंबावगोन जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा लाइफआ बेलेग जायो बेनिफ्राय बिमा बिफाफोरनि लाइफआ बेलेग जायो मानो होनोबा लाइमोन समाव बेफोरबायदि मोजां मोनलायनाया थागोन नाथाय सोरबा सासे मानसिया जुलि जानानै गावनि संसाराव हाबनानै बेफोरबायदि गुबुनखौ लानो नागिरनाया जोबोद गाज्रि जायो दा सिम्पलि नोंथांमोना भिडिअखौ नुखादो माने अलरेडि गथ' थाखानानैबो दा नै बे भिडिअ'ल' नङा गोबां मानसि दोङो बिसोरनि जाथायल' नङा आङो गोबां मानसि जाथायनि बागै भिडिअ लाबोबाय माने बेफोरबायदिनो दङ आरोना सिगां समाव गावनि गथ' गथायासो माने बेफोरबायदि मोजां मोनलायनायाव बारहावाया गोबांमोन दानि मानसिफोरा माने बिमा बिफायासो गोबां जाबोनो हमदों आरोना उन्दै उन्दैफोरखौ मा फोरोंनो सानखो माने दानि बिमा बिफायासो बेफोरबायदि गोबां जाबोदों गथ' गथायखौ गारनानै सोरजोंबा लांखारनाय एबा सोरजोंबा बेफोरबायदिनो बुजिया सोमजिया जुलि जाहैनाय सोरबा हिन्जाव लांखारनाय सोरबा हौवा गदाय जनाय बेफोरबायदिनो गोबां नुबोगासिनो आरोना दा उन्दै गथ'फोरखौ मा फोरोंनो सानखो बिथांमोना माने सिगां समावसो माने बिमा बिफाया गावनि फिसाला फिसाजोफोरखौ भट खालामोमोन दा जोंनि उन्दै गथ'फोरासो माने बिमा बिफाखौ भट खालामनो गोनां जादों आरोना मा जाखो बेयो उल्था सोदोब जाहैबाय आरोना बेफोरखौ खोनाबा गोबां लाजिथाव एबा मुगैथाव खामानि जायो बेफोरबायदिनो आरोना दा नोंथांमोना मिथिखाबाय माने बिबो बर' हारि नंबावासो माने गुबुन हारि मा नोंथांमोना बुजिखाबाय आरोना गुबुन हारि होनोबा अननाया माबायदि जायो जोंनि बर' सिख्लाफोरखौ गुबुन हारिया जुलि खालामोबा माबायदि खास्ति मोनो गासिबो मिथिखायो दा गासिबो एखे जाया गुबुन हारिबाबो किसुमाना अननाय दोङो नाथाय जोंनि बर' हारिफोरा एसे मोजां आरोना एसे बर'फोरजों जुलि जाजानो लुगैयो गुबुन हारिजों बोरैबा मोनो थिग बेनिखायनो नोंथांमोना गासिबो सिस्टारमोना एबा ब्रादारमोना बुजिनाया मोजां दा गथ'फोरखौ बुंबाथ' गाज्रिसो जागोन आंनि रावाव मानो होनबा आजिखालि बिमा बिफायासो खारो आरोना गथ' गथायफोराथ' बेफोरबायदियाव एसे बारहावाया खम जाबाय होननायानो आरोना माने दोंनाया मोजां मोननाया मालाबाबो थाङा गासैनिबो लाइफआव थायो माबा मोनसे नङा माबा मोनसे बेनिखायनो माने बिमा बिफाफोरासो थिग बेफोरबायदि खारनाय बारनायखौ बांद्राय खालामबाय आरोना दा बिनि सायाव गासिबो कमेन्ट खालामहर आं नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाइ होनो नाजागोन आरोना नायनोसै नोंथांमोना मा कमेन्ट हरो माने गथ'आ माने बिनि फिसाजोआ गाबै गावनि बिफाखौ फननि गेजेरजों जोबोद दुखुयै फोरमायहरदों आरोना मोजां संसार जानाय नङा बेफोरबायदि गुबुन हारिखौ हाबा खालामनाय लानाय होननाया दा बेखौ नायनानै जोंबो दुखु मोनबाय मानो होनोबा गावनि फिसाजोआ माने गावनि बिफाखौ अननाय दोङो माबानाय दोङो बुजिनाय दोङो बेनिखायनो बियो फनखौ खालामनानै गावनि बिफाखौ माने गावनि फादारखौ बेफोरबायदि बुंहरदों आरोना दा बेनोसै लोगोफोर आङो बेलेगनि जाथायफोराव जेबो बुंनांगौ खोथा गैला मानो होनबा गाज्रि मोननो हागौ दा गाज्रि मोननायनि बाथ्रा नङा गोबां जाथाय जाबोगासिनो दोङो बेफोरबायदि बेनिखायनो गावनि बिमा बिफाया गावनि फेमिलिखौ एसे नायफिनदोब्रा माने गथ' गथायखौ एसे अननो सोलोंदो माने अलरेडि जुलि जाखानानै बेफोरबायदि गुबुनखौ लानाया मोजां नङा माने इयुननि थाखाय गथ'फ्रा मा मावना जागोन मा मागोन गावनि बिमा बिफायानो जुदि गारना खारोबा बेफोर गथ'खौ सोर मोजां बुंगोन माने बिमा बिफानि थाखाय गथ'फ्राबो मान सनमान थांफायो नालाय बेनिखायनो एसे सेभ खालामनाया गाहाम गासिबो अके लोगोफोर अब्ला नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन बाय बाय